बोरैहाय दं? मोजाङैनो दं ना? दिनै नोंखौ नुनाया 3 बोसोरानो जालांबाय। नोंनि बे केंकरा मिनिनायखौ दिनै मानोबा जोबोद नायनो लुगैदों आंखौ। नोंनि बे मिनिनायखौ नायनो थाखाय नोंनि फेसबुक प्रफाइल चेक खालामो आं, नाथाय गैया, आंनि गोसोआसो फाग्ला बायदि जानानै थायो। फेसबुकआव नोंनि फट' नुब्लानो आंनि गोसोआ मानोबा नोंखौ जोबोद गोसोखाङो। जेब्ला आं नोंखौ फार्स्ट टाइम नुदोंमोन अब्ला नों आखायाव मबाइल लानानै लाउड स्पिकार होनानै नोङो जुबिन गार्गनि मेथाइ खोनासंबाय दंमोन। आंलाय बहाबोरो फैदोंना आंनि खाथियाव, दाथा नों आंनि गोजानाव फैदोंना आंनि खाथियाव, दाथा नों बे मेथाइखौ खोनासंबाय थादोंमोन नों, अब्लानो आं नोंखौ होख्रावना बुंदोंमोन नों नायनो समायनाखायनो आं नोंनि गोसोआव मोजां मोननायनि लैथोआव गोलैदों होननानै बुंदोंमोन। नों आंनिथिं नाहरफिननानै मिनिस्लु मिनिहरनाया आंनि गोसोआव जोबोद सौफैगासिनो। दिनै बे नोंनि मिनिनायखौ जोबोद नायनो लुगैदों। खोनादोंना नों?